7 তারিখ জুলাই 2024 পার্টি আইপিএফটি दिन शाखा संगठन विशेष यूथ आईपीएफटी नेतृत्वे खना 8 तारीख जुलाई 2024 सिमी जों लं मार्च खालामनाय थाङै दङ जे यूथ आईपीएफटी बिसिङै आईपीएफटी 2009 जे एडीसी एरिया नो कताल हास्टेस नामनानि स्टेट हुड्स नामनानि प्रिफारेंस नामनानि तुयाखै जे सिनि मुभमेंट दाबि आबो कन्टिन्यू प्राय 15 বছর রানিং চলি दङ आबोनो नाहरिनो खना 8 तारीख जुलाई 2024 कांचनपुरनि आनंद बाजार থেকে जों लं मार्च खालामैयाखै समलং एडीसी जरा जे सफाया सार जों सिनि त्रिपुरालेण्ड नो पेवैसा सारा त्रिपुरा राज्यनि जत त्रिपुरा सारकनि थुनजुब एवं हाक्तर भारतनि मकलक खिख्लायनायनि बागै जों बोसकां 23 आगस्ट सिनि त्रिपुरालेण्ड स्टेट डिमांड हुड दे न्यू दिल्ली जंतर मंतर ताक्लायबो जों खालायनाय आबोनो नाहारियाखै तैसा एवारनेस खालायै सिनि राज्यनि जत लुकुरकनो सचेतन खालायै त्रिपुरालेण्ड तैसा जापेवै खालायनायनि बागै जों खानानि सिमी अनिर्दिष्ट खानानि सिमी जों सफाया सात जरा सिनि एडीसीनि हेडक्वार्टार कमलंग जरा जों लं मार्च खालायनाय बिदि थां दङ अमहाय खालायै दिनै विशेष खालायै वाइ ईस्ट वाइ वेस्ट दै गोरों गोरों जागानि और तेलियामुरा रेल स्टेशन जों दाबो यांगो कुमारघाट भिडिअ थांनायनि बागै जों नागिरनाय दङ रेल एवं तिनिराव फाइ सफायगासिनो पार्टी आईपीएफटी एजीएस तथा मुंगिया गामि आरडी ब्लक एडवाइजरी कमिटिनि चेयरमैन बरम गोनां सुनील देव बर्मा तै चिनि यूथ आईपीएफटी बरम गोनां प्रणय देव बर्मा तै चिनि पार्टी आईपीएफटी गोबांमा आदमरक ते यूथ आईपीएफटी गोबांमा आदमरक फाइ सफायजाक ते आगरतला बाजारघाट रेल स्टेशन आरोबो तियारुं लायजाक अलरेडी बरक ताबो ट्रेन कानानि दिगियाव थाङै दङ ते जों अरबो नायसिंलायजाक अमहायके चिनि आयंगबो कांचन बरबो जोंनो नायसिंलाय दङ अमहायके दिनै जों 10 दाग कांचनपुरनि आनंद बाजाराव जों दिनै नाइट हल्ट लायो खाना फुं 6टा तामानि लगे लगे आनुষ্ঠাनिक भावे जे लं मार्च खानाव जों जेंनाय ते आ जागाव जोंनि सेंट्रेलनि लिडार थां सकनाय यूथनि प्रेसिडेंट यूथनि जीएस ते अमहाय पार्टी आईपीएफटी प्रेसिडेंट सह वाइस प्रेसिडेंट गोबां मा दंबो थां सवैनो आबोन बागै जों मनो प्रसारनानि मुजुंगो जे आईपीएफटी त्रिपुरालेण्डनि मुभमेंट त्रिपुरालेण्डनि जे भाबि त्रिपुरालेण्डनि जे चबा आबो थागैनो दंनाय एवं जेसे दिन जरा चिनि एडीसी एरिया नो जों पुनांग राज्य नामाय आसा जरा चिनि आंदोलन चिनि मुभमेंट चलेनाय आबोन बागैनो जों दिनैरावबो आसुक फाइलेयानि जराव फानो सामहुनि जराव फानो हा दफा जादिनो हामजागै दिनै जागो सिब्लारो कुफ्रुं फाइसक जतन लाखांबाय डायरेक्ट सरी तो ते कौन सुनिया था sunga dah engkau sunga na पिक्चर nung ini dia nunggu di ready rangka sama ready rangka dan ini oh engkau अच्छा रेडी हामबाय दिनै 7 तारिख जुलाई 2024 पार्टी आईपीएफटी दिन शाखा संगठन विशेष यूथ आईपीएफटी नेतृत्वे खना 8 तारिख जुलाई 2024 सिमी जों लं मार्च खालामनाय थाङै दङ जे यूथ आईपीएफटी बिसिङै आईपीएफटी 2009 जे एडीसी एरिया नो कताल हास्टेस नामनानि स्टेट हुड्स नामनानि प्रिफारेंस नामनानि तुयाखै
যে চিনি মুভমেন্ট দাবি আবো কন্টিনিউ প্রায় 15 বছর রানিং চলি দङ আবনো নাহারিন থানা 8 তারিখ জুলাই 2024 কাঞ্চনপুরনি আনন্দ বাজার থেকে जों लं मार्च खालामैयाखै थंगलং एडिसि जरा जे सफायासाक जों चिनि त्रिपुरालेण्ड तेवैसा सारा त्रिपुरा राज्यनि जत त्रिपुरा सारकनि खुंजोबो एवं हाक्तर भारतनि मकलक थिख्लायनायनि बागै जों बसखां 23 आगस्ट चिनि त्रिपुरालेण्ड स्टेट डिमान्ड हक बे निउ दिल्लीनि जन्तर मन्तराव साख्लायबो जों खालायनाय आबनो नाहारियाखै तेइसा एवारनेस खालायै चिनि राज्यनि जत लुकुरकनो सचेतन खालायै त्रिपुरालेण्ड तेइसा जापेवै खालायनायनि बागै जों खानानि सिमि अनिर्दिष्ट खानानि सिमि जों सफायासार जरा चिनि एडिसिनि हेडक्वार्टार थंगलং जरा जों लं मार्च खालायनाय बिदि थां दङ अमहाय खालाय दिनै बिसेस खालाय वाइ इस्ट वाइ वेस्ट खै गोरों गोरों जागानि अ तेलियामुरा रेल स्टेशनाव जों दाबो यांगो कुमारघाट दिगियाव थांनायनि बागै जों नायसिननाय दङ रेल एवं चिनियाव खाय सफायगा चिनि पार्टी आईपीएफ नि एजीएस तथा मुंगिया गामि आरटी ब्लक एडवाइजरी कमिटिनि चेयरमैन बरम गोनां सुनील देबबर्मा खै चिनि इयत आईपीएफ नि बरम गोनां प्रणय देबबर्मा खै चिनि पार्टी आईपीएफ नि गोबांमा आदंरक खै इयत आईपीएफ नि गोबांमा आदंरक अराव खाय सफायजाक खै आगरतला बाजारघाट रेल स्टेशनाव आरोबाव यारुं लायजाक अलरेडी बरक ताबुक ट्रेन कालानि दिगियाव थाङै दङ खै जों बराव नायसिनलायजाक अमहायके चिनि आयांगबो काञ्चनपुरबो थांनो नायसिनलाय दङ अमहायके दिनै जों 10 दाब काञ्चनपुरनि आनन्द बाजाराव जों दिनै नाइट हल्ट खालाय खाना फुं 6टा तामानि लगे लगे आनुষ্ঠাनिकभावे जे लं मार्च खानाव जों जेंनाय बे जायगायाव जोंनि सेन्ट्रेलनि लिडार थांसबनाय इयतनि प्रेसिडेन्ट इयतनि जीएस बे अमहाय खालाय पार्टी आईपीएफ नि प्रेसिडेन्ट सह भाइस प्रेसिडेन्ट गोबां मा दङ थांसबै आबुनि बागै जों मनो बतारनानै मोजां जे आईपीएफ नि त्रिपुरालेण्डनि मुभमेन्ट त्रिपुरालेण्डनि जे भाबि त्रिपुरालेण्डनि जे सभा आरो थागेनो दंनाय एवं जेसे दिन जरा चिनि एडिसि एरियानो जों बुनांगौ रायजो नामाया ता जरा चिनि आन्दोलन चिनि मुभमेन्ट सोलिनाय आबुनि बागै जों आसु फाइलेयानि जराव फानो सामबुंनि जराव फानो हा दफा जा दिनो हामजागै दिनियाव जागो सिग्ला खुंख्रुं खायसा जतन